Hello, hi everyone, welcome back. How are you all? I hope बयबो मोजाङैनो दङ. ओमफ्राय आं नोंथांमोननो जोंनि उदालगुरि लामाखौ एसे देखायनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय. जोङो बेरायहैनो नागिरदों. नोंथांमोननो आङो भिडिअनि एसे उनथिंजाय खोन्थागोन आं बहा थांनो नागिरदों आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो होमबानियानो नुगोन आरो आं बहा थांनो नागिरदों. Hi. Tidak jeli no nengah. Hi, Abianda. Hi guys. Hi guys. Apa kabar? Sunglass ala ada. Sos nak naik ke badi. Semua met putut dari zaman tahun nu. Apa ini deh? Masih. लोगोफोर जोङो नै आबियाना बाजै निभा आं ओमफ्राय दादा जोङो बेरायहैनो नागिरदों आरो आबियानाया रागा जोंबाय आरो लोगोफोर माने गावगायनि सानग्लासा गाननाया जायाखै होननानै बोखारना होनायखाय जा रागा जोंबाय ओमफ्राय रागा जोंगाबाय आरो आबियानाया नै रागा जोंगानानै आरो मालाय गाननानै लाबावबाय ओमफ्राय ससमा गाननायखौबो नोंथांमोना नायनो हागोन नै माने खोमानि गाहायावसो गानो आरो बेनो ससमा गाननाया बेखौनो बुंनायनि रागा जोंनानै गानाखैमोन आरो जोङो बुरखायनानै गानहोफिनबाय आरो आबियानाखौ मोजांसो नुदों गानदो होननानै नै जोंनि उदालगुरि लामाया बेनो आरो बियो जाबाय उदालगुरि माजबाद बिराद समायना आरो जोंनि उदालगुरि लामाया आं नेचार लाभार नालाय ओंखायनो आं बेबायदि नेचाराव बेरायनो बिराद मोजां मोनो नोंथांमोना खोन्थाहर मोजां मोनो ना मोना नेचाराव बेरायनो नै जोंना आबियानाया गावखौबो बिराद माने भिडिअ लाजानो लुगैयो आरो आंखौ बिराद लानो थिनबाय थायो आनै आंखौबो ला भिडिअआवहा आंखौबो खेब होननानै बुंबाय थायो आरो बिराद मोजां मोनो आरो केमेरा अबसेससो जोंना आबियानाया उन्दैनिफ्रायनो बिराद मोजां मोनो बियो माने सोरबा उन्दैफ्रा माने गावगायसोरखौ खेबजानो बायो नालाय बाट जोंना आबियानाया बिदि नङा आरोना आं बादि जोंना आबियानाया केमेरा मोजां मोनग्रा आंनिनो लाथारदों बियो जाबाय अरुणाचल प्रदेश आरो लोगोफोर ओमफ्राय बिथिंनो टावांनो बमदिलानो गासैबो बिथिंनो सहैजोबो आरो नोंथांमोना सोर फैफेरदों बयबो मिथिखागौ उदालगुरि आरो अरुणाचल प्रदेश बेसेबां खाथि ओमफ्राय जोङो बेयावहा लाखिबाय आरो भिउआ जा मोजां ओमफ्राय जोङो एसे फट' लानोसै होननानै Sedandagiri ayo netlah. ओमफ्राय निभाया आंनो भिडिअ फट'सुट बानायना होनो फनखौ बिबाय आरो आं नोंखौ खेबनानै होग्रोनोसै बेनि उनाव नों आंखौ खेबनानै होबानो जाबाय मोजां होननानै ओमफ्राय भिउखौ नाय लोगोफोर ओरैबायदि मोजां आरोना बेयाव फैनानै जा थान्दा मोजां मोनलायलायदों आरो न'आवबाथ' ओरैबायदि गरम थानोनो हाया आरो बेनिखायनो जोङो एसे थान्दा बार जानो होननानै बेरायनो फैखादों आरो बियो जाबाय बालिमु आरो अरुणाचल प्रदेशआनो बेबो ओमफ्राय नै जोंहा फट' लानानै मानानै भिडिअ बानायनानै नै एसे मोनाबिलि जालायलायबाय आरो ओमफ्रायसो जोङो भैरबकुन्दआवहा मोनफैबाय जों भैरबकुन्दआवनो बेरायनो होननानै फैनाय नालाय एकदम एसे अरुणाचलथिं गिदिंनानै भैरबकुन्दआवहा एसे दसे बार जानानै फैनोसै होननानै ओमफ्राय दा भैरबकुन्द फैयैनो मोनालाय लांबाय आरो
फाइनालि जोंहा भैरबकुन्दआव सफैबाय मोनालायनानैसो अरुणाचलथिं गिदिंनानैनो फट' लानानैनो भिडिअ लानानैनो मोनालायलायबाय आरो भैरबकुन्दआव फैनाया जोंना Kalian. tinggi nih. Hai guys, खुलुमबाय. जोंनि भैरबकुन्दआ बेनो आरो जायफोरा फैफेराखै नायनानै लादो ओमफ्राय दै जोंना फट' लाबाय आरो एकदम थाब खेबनानै लाबाय आरो फट'खौ बांद्राय मोनहाबायमोन नालाय बिनिखायनो भिडिअखौबो बांद्राय आङो खेबनो हायासै आरो जा मोनाखाबाय आरो मोनाबाथ' जेबो मोजां नुखाया नालाय ओंखायनो आङो खेबनाय जायासै आरो भिडिअखौ जेन तेन फट'ल' मोननै मोनथाम मोनबाय बेनोसै आरो ओमफ्राय जोङो बायदिसिना मोनसे रेस्टुरेन्टआवहा जाबाय आरो जोङो जानायखौ आं खेबबाय थायासै ओमफ्राय जोङो Hamas नुनो kenapa nggak? ओमफ्राय आङो नै उन्दैखौ जा ज'ज मोसाहोथारदों आरो दा मोसाया होनबाबो बिदिनो बिराद इन्जय खालामबाय जोङो जोंनि दिनखौहाय दिनै जोंनि दिनमोन आरो ओमफ्राय जों दायो न'आव थांफिनगासिनो आंनि दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै थाबैनो 1K साबस्क्राइब खालामनानै होदो आरो अननानै बाय बाय